बागुरुम्बा मोसानाया अनसायजादों त्रिपुरा रायजोआव। थारैनो बाख्नायथाव गुबुन रायजोआव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ मोसाना दिन्थिफुंनानै अनसायजानाया। बाक्सा जिल्लानिफ्राय सायाश्री बसुमतारी दैदेननाय दनिस्टा बर' जयथ्री दैमारि कंकना दैमारिमोनहा भारत नाट्यमजों लोगोसे बर'नि आंगो मोसामु बागुरुम्बाखौ मोसानानै गोबां अनसायनाय आरो बाख्नायनाय गोग्गानाय मोननो हादों। थामथि अखनजति महा उत्सव त्रिपुरा रायजोनि नतुनकुरि नृत्यांगननि बानजायनायाव आगरतलानि रबीन्द्र परिषदनि अडिशननि गहौआव भारत नाट्यम आरो सुबुं मोसानाय आसाम बिटिआरनि थारैनो गोग्गानाय लाबोनो हादों।